जायफोरा हारिनि आरो एबसुनि जारिमिनखौ मिथिया, बड'फानि आदर्श फिलसफिखौ जायफोरा गोथौयै बुजियाखै, आङो खुलुमबाय बयखौबो गोसो गोथारै बरायग्रोनानै लानाय जाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय। नोंथांमोना मिथिखादों नङा होनबा? भिडिअ एन्ट्रिखौ नुनानै जोंहा मानगोनां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' सारा फंनैसो बाथ्रा फोरमायनानै होदों। जायफोर बर' हारिनि आरो एबसुनि आदर्शफोरखौ मिथिया, बैफोर सुबुंनो फोरमायनानै होदों। नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ, जोबजासिम नायबा निस्सय बुजिगोन। बिराद गरमथारलै रायजोफोर। नोंथांमोना जोबजासिम नायलां भिडिअखौ, होमबाना बुजिगोन आरोना। ओमफ्राय नायनानै कमेन्ट होबानो जाबाय। जायफोरा हारिनि आरो एबसुनि जारिमिनखौ मिथिया, बड'फानि आदर्श फिलसफिखौ जायफोरा गोथौयै बुजियाखै, आङो मिथिया होननानै बुङा। बयबो बड'फाखौ मिथियो, खिन्थु बड'फाया नुनायाव, बड'फाया बिनि साननाय हनाय नुनायजों साननाय हनायजों आलादा आलादा बिथिं दङ। दा बड'फा होननाय बे बेक्तित्वआ बिनि जि हिउमेनिटि, बिनि जि आदर्श, बिनि जि सानस्रि, बे फिलसफिखौ बुजिनांगौब्ला जोङो गोथौ आरो गुवारै सिङाव हाबसननांगोन। दा बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादखौ मेयार मोनसे पलिटिकेल इन्ट्रेस्ट, पलिटिकेल सार्थ, गादिनि थाखाय, क्षमतानि थाखाय जायफोरा बे नोजोरजों नायो, बे नोजोरजों नायग्रा बेक्तिफ्रा एबसुखौ सोंखारि, एबसुनि जिखिनि डिसिसन, एबसुनि जिखिनि पलिसि, थांनाय समनि जारिमिनाव राजखान्थियारि मोनथायखौ लानानै जुजिनायनि समाव जि टाइमाव जि रिजलिउसन, जि डिसिसन लानांगौ, जि खामानि मावनांगौ, राइट ट्रेकआव एबसुआ मावदों। जाय आफादगिरि, जाय गाहाय नेहाथारि फैया मानो, एबसु आफाद हिसाबैसो जोङो डिसिसन लाबोदों। बेयाव बेक्तिनि इम्परटेन्सनिख्रुइ बेयाव आफादनि इम्परटेन्सा बारा, संबिधाननि डिसिप्लिन दङ। दा बेखायनो मोनसे सेक्सनाल' बे क्रिटिसिजमखौ खालायो, मोनसे सेक्सननि सुबुङाल' खालामो आरो बिसोरखौ खालामनो थाखाय सोरबाया डिक्टेसन होयो आरो बेजों बिथांमोननि माने माखासे बिथिं, माखासे राजखान्थिया लाबा लाब जायो नामा, बिनि थाखाय जेब्लाबो जोंखौ प्रभक खालामो। खिन्थु बेजों हारिया मालाबाबो लाब जाया, बेजों बिथांमोनाबो लाब जाया। आरो दिनै बेबायदि मोनसे खेवास थासारिखौ लाबोनानै बिथांमोना गावसोरनि उद्देश्यखौ सार्भ खालामनो हागोन होननानै सानदों, खिन्थु बे मालाबाबो बास्तब नङा। बास्तबा जाबाय एबसुआ टाइम एन्ड सिटुवेसनाव गावनि महरखौ सोलायनांदों, टाइम एन्ड सिटुवेसनाव केम'फ्लेग गेलेनांदों, टाइम एन्ड सिटुवेसनाव दुलाराय बर' फरायसा आफादा जातियताबादि सेतना सिन्था सत्ताखौ लानानै जोङो ब्रिदिल हमफिनदों। आरो जेब्ला जेब्ला एबसुआ गावनि स्टेन्डखौ मर आरो मर स्पेसिफिक आरो क्लियारिफाइ खालामदों, सरकारा माबा नङा माबा मोनसे डिसिसन लानो बाध्य जादों। दा बेखायनो बे टाइम एन्ड सिटुवेसननिसो खोथा। आं बेखिनिखौ दिनैनि बे जोबथा बुब्लियाव आङो फोरमायबाय। गोजोन्थों।